खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनानै सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 11 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। मुसलपुर जिल्ला बिपिएफ दोलोनि नेहाथारि जादब दास बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनाय जाबाय। थारैनो जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुबाय थानाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोना आथिखालाव साफानि उनाव साफा बिपिएफ दोलोखौ नागारबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो आरोबाव मैया मुसलपुर जिल्ला बिपिएफ दोलोनि नेहाथारि जादब दास बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनाय जाबाय होनना गावनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिना होदों। थारैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला 2009 मायथाइयावनो बिपिएफ दोलोआव हाबनानै गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै खामानि मावबोबाय थादोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि सिगाङाव मुसलपुर जिल्लानि राजखान्थि रांखान्थि जेंनाफोरखौ फोरमायथिनानै होदोंब्लाबो नाथाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनानै होनो हायाखै, जायनि जाहोनाव आथिखालाव बिथां जादब दासआ बिपिएफ दोलोखौ नागारनाय जाबाय होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों। मख'जाथावदि बिथाङा बेनि अनगायैबो आरोबाव फोरमायथिना होबावनाय बायदिब्ला गावजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना थाबैनो बिपिएफ दोलोखौ नागारनाय जासिगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। गुबुन फारसेथिं आरो बिथाङा दायो बिपिएफ दोलोखौ नागारखांनायनि उनाव बबे राजखान्थि दोलोआव जयनिं जागोन बेखौबो बिथाङा रोखायै बुंथिनानै होआखैब्लाबो थाबैनो बेखौ रोखायै बुंथिनानै होगोन होनना बुंथिनाय जादों। मानोना दायो बिपिएफ दोलोखौ गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो नागारनो थांगासिनो दङ। बिथांमोनहा नागारखांनायनि उनाव जयै सावरायलायनानै डिसिसन लानाय जागोन बबे राजखान्थि हान्जायाव जयनिं जानाय जायो होनना बुंथिनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फिन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै सोमावसारनाया गोख्रोंसिनै जानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौनि थांखिखौ लानानै गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै गोबां सोमावसारबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि, आसामनि रायजो बेंगिरि, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे भारतनि हादोरगिरि गाहाय मन्त्रि बिथांमोननो मेम'रेन्डाम हरनाय जादोंब्लाबो नाथाय आथिखालावबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ होखारनाय जायाखै, जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव सुबुंनि सोमावसारनाय एबा थाद'नाय गैयै सोमावसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बेनि सोमावसारनायखौ लानाय जादों, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि गाबोनबो समफोरबो आरो बेबायदिनो सोमावसारनाया जालांबाय थागोन होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। जेब्लासिम बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनाय जाया, अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो समाव बायदि हाबाफारि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन लानानै सोमावसारलांबाय थागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। केएलअनि कामान्डार जीवन सिंह बिथाङा मबाइल भिडिअनि गेजेरजों मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, केएलअनि सोद्रोमा एबा कामान्डार जीवन सिंह बिथाङा थांनाय 9 दाननि सिगांनो आसाम सरकार, भारत सरकारजों गोजोन गोरोबथा सावरायनो थाखाय ओंखारबोनाय जादोंमोन, जायखौ लानानै आथिखालाव 9 दान बारलांब्लाबो आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जेबो गोजोन गोरोबथा जायैलाय एबा सावरायज्लायनाया जायैलाय बेखौ लानानैनो जीवन सिंह बिथाङा गासै केएलअनि बारग' सोद्रोमाफोरखौ नोजोर बोनानै बयखौबो खौसेयै थानो थाखाय गुरैयै खावलायनायजों लोगोसे आथिखालाव आसाम सरकार आरो भारत सरकारनि सायाव दुखु मोननायखौ फोरमायो। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला दिनैसिम 9 दान बारलांबाय, नाथाय आसाम सरकार आरो भारत सरकारा केएलअनि डिमान्डखौ जेबो नोजोर बोआखै, लोगोसे बेबायदिनो थगायनानै दोनबाय थादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोननाय जादों।
सन्टोष ट्रफीनि बादायलायनायाव आसाम हानजाया नैथि खेलाखौ आरोबाव मैया रेलवेनि हेंथायै 1-0 फारागथियाव गोरलैयैनो देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ देग्लाय 2023 आरो 2024 मायथाइनि 77थि सन्टोष ट्रफी बादायलायनाया गासै भारत नाङैनो सोलिबाय थानायखौ मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे बादायलायनायनि ग्रुप डिनि हानजाखौ आथिखालाव बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि साइ स्टेडियाम आरो केडिएसए फिल्डआव सोलिबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आसाम हानजायाबो बाहागो लानानै दाखालि थांनाय सेथि खेलायाव उरिष्यानि हेंथायै गोरलैयैनो देरहानो हानानै मैयाबो आरोबाव फिन रेलवेनि हेंथायै 1-0 फारागथियाव गोरलैयैनो देरहानो हाबावो होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ लानानै गासै फुटबल अनसायगिरिफोर आरो आसाम रायजोनि गोबां सोद्रोमाफोरानो गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय खेलायावबो आरोबाव आसाम हानजाया देरहालांबाय थागोनखौ मिजिंथिनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारजों सावरायज्लायनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादआ गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै गोबां सोमावसारबोबाय थादों। थिग बेबायदिनो आथिखालावबो आरोबाव थाद'नाय गैयै मोनसे सोमावसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मैयाबो आरोबाव हाबाफारि जोबखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे मोनसे हानजाया आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारजों जथायै सावरायज्लायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे सावरायखांनायनि उनाव बिटिआर सरकारनिफ्राय गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ नाक एसेसमेन्टनि थाखाय सोमावसारनायखौ दोनथ'नो थाखाय गुरै खावलायनाय जायो। लोगोसे नाक एसेसमेन्ट जोबखांनायनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों थाबैनो बे जेंनाखौ लानानै सावरायज्लायनाय जागोन आरो आसा खालामो बे जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन होननानै।